गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। गुवाहाटीआव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खौरांगिरि मेल। बिथाङा बुंदों BTCनि 10 आरो डिपुटि 10 रायजोनि केबिनेट मन्थ्रिजों समान मान मर्यादा मोनबाय। BTCनि मावफुं सोद्रोमा EMफोरा BTC ओनसोलनि गं5 जिल्लानि रायजोनि मन्थ्रिनि समान मान मर्यादा मोननो हाबाय होननानै लोगोसेनो फैगौ 5 नभेम्बरनिफ्राय हादरसायाव जानो गोनां मोन 2068 राज फोरबो फालिथाय आफादनो 25,000 राङै सोरखारि अनसुंथाइ होगोन। माजुलिनि मोन 67 राज फोरबो फालिथाय आफादनो 50,000 राङै होगोन। भारत रत्न भुपेन हाजरिकानि थैनाय सान 5 नभेम्बर खालि मोनफ्रोमबो जिल्लायाव 12,000 सुबुङा मानुहे मानुहर बाबे मेथाइखौ रोजाबगोन। जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेनि टेक्सनि सोमोन्दै केबिनेटआव सावरायनाय जादों होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जुबिन गार्गनि थार बिजिरनाय नागिरनानै केन्डेल लाइट रेलि खालामदों इउपिपिएल दोलोआ। जुबिन गार्गनि थाखाय थार बिजिरनाय नागिरनानै मैया मोनसे गोजोन केन्डेल लाइट रेलि खालामो इउपिपिएल दोलोआ अदालगुरि टाउनाव। बे हाबाफारियावनो मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि माधव सेट्रि आरो बारग' EM नीलज स्वरगियारि आरो बारग' डिपुटि CM गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो अदालगुरि जिल्ला कमिटिनि इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी मोनहा बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। JJM बिथांखिनि गेजेरजों BTCनि सेफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसामनि PSE बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय ननै माल्टि भिलेज दै रानसारनाय PWSS बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव BTCनि चिफ जानायनि उनाव जोबोर मोजां आसनि बेखेवनो मोन्दों, बेखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों होनना बुंथियो हाग्रामा महिलारि बिथा। लोगोसे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ BTCआनो होगोन। पस्ट दानायफोरखौ आरो थांनाय समाव होनायखौ इनकुवेरि खालामगासिनो दं होननाबो बुङो बिथाङा। आरो BTR गोरोबथानि सोमोन्दै सोंनायाव जायनो BTR गोरोबथाखौ खालामदों मावफुंनायाबो बे BTR गोरोबथा खालामग्राफोरनिनो दायथ' होननानै बुङो। लोगोसे जों BTC सुक्ति खालामदों बेखौ जों मावफुंगोन होननानैबो बुङो बिथाङा। दिनै चिरां जिल्लानि गायसनथाइ सान। चिरां जिल्लाखौ थांनाय 2003 मायथाइनि 30 अक्ट'बराव गायसननाय जादोंमोन। बे सानखौनो लोब्बा लाखिनानै गायसनथाइ साननि लोब्बायै दिनै मिनि माराथन खारनाय खुंदों होननानै खौरां मोननाय जादों। चिरां जिल्ला सान फालिनाय बाहागो महरै जिल्ला खुंथाइ चिराङाव फुंबिलि काजलगावआव 12.8 किल'मिटार जानथाइखौ फोजोबनानै मिनि माराथन खारनाय बादायलायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बरा आरो चिरांनि गागि पुलिस सुपारिनटेन्डेन्ट अशक गार्ड आरो गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफोरा लोगो नांनानै बेखेवना होयो। हौवाफोरनि थाखोआव सेथि मासि बिरदाव बसुमतारी, नैथि मासियाव लक्ष्मण मुसाहारि, थामथि मासि जेमसन हेम्ब्रम, आइजोफोरनि थाखोआव सेथि मासि बिदांस्रि बसुमतारी, नैथि मासि फुंबिलि ब्रह्म, थामथि मासि सान्ति नार्जारि। जौसिन सा 7 हौवा आरो सा 7 आइजो गेलेगिरिफोरनो सन्तना बान्था होनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। तामुलपुर भुटान सिमनायाव हाग्रानि मैदेरनि उदखारा बारानिफ्राय बारा जानायखौ नुनो मोन्दों। थांनाय दानसेनिफ्राय भुटान सिमा सेरनि ओनसोलफोराव जेरै बगाजुलि, पटकिजुलि, खैरानि, सेसापानि, सान्तिपुर, कारकेला, अंगरकाटा, हाकाटा, बालाबारि बायदि गामिफोराव हाग्रानि मैदेरफोरनि गिदिर फालोफोरा उदखार खालामनायखौ नुनो मोननाय जादों होनना मिथिना मोन्दों। बुधबारनि मोनाबिलियाव आसामनि बरपेटा जिल्लानि बरपेटा र'डआव थानाय मोनसे मुंदांखा शपिं आउटलेटनि आइजोफोरनि चेन्जिं रुमनि सिङाव थाखोमानाय केमेरा मोननायनि उनाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे केमेराखौ रिपन आहमेद मुंनि सासे मावथिया बरपेटा र'डआव थानाय रिलायन्स ट्रेन्ड्स स्ट'रआव फज'दोंमोन। बेखौ नागिरना मोननायनि जाहोनाव बायगिरि आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव गोबां रागा जोंखांदोंमोन, जाय दायनिगिरिफोरनि हेंथायै थाबैनो राहा लानायनि दाबिजों मलनि बायजोआव जमा जादोंमोन। पुलिसआ जाथायखौ सामलायनो थाखाय जाथायथिलियाव थाङो आरो दायनिगिरिखौ खायो। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे डिभाइसआ मोनसे मबाइल केमेरामोन, जायखौ चेन्जिं रुमनि सिङाव भिडिअ' रेकर्ड खालामनो थाखाय आदब खायदायै दोननाय जादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।